YouTube channelखौ थुब्रेजोबनानै हो आरो लाइक Hi guys दायो जोङो बटल खेला गेलेनो नागिरदों आरोना जोङो माने जोङो बेखौ बुगोन आरो ओमफ्राय दायो जों बुनानै बे जोंखौ मिथिनो हाबाथाय आं बुबा बियो होनबाथाय आं दा जिरायनांगौ आरो ओमफ्राय दायो दिनैनि भिडिअ इन्टारेस्ट जासिगोन नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोनाबो इन्टारेस्ट जानानै मिनिफाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा आरो जोबजासिम नायबानो जाबाय बिदि ससे नायबा मिन्थिया इन्टारेस्ट जायो आरोना आरो जोंनि बे मनि बर' आनैनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो मोजां मोननानै मोजां नुदोंबा साबस्क्राइब बेल आइकन शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोरा आरो लाइक थुनानै होबानो जाबाय दायो जोङो खेलाखौ जागायजेननोसै जों मानसिया गासै साबा आरोना जोङो दायो बे बटल खेला गेलेनायखौ जागायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो इन्टारेस्ट मोनो आरोना जोङो दा जागायनोसै
जाबुखादोंमोन Nisha. Mabait pa kita kita bunuh sini. Nisha. एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो माबायदि मोनखो जोंनि भिडिअआ इन्टारेस्ट जादोंना जायाखै लोगोफोरा कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरो बे जोंनि मनि बर' आरिनि इउट्युब चेनेलखौ थुब्रेजोबनानै हो